आदा मानसिफ्रा मानो जौ होयोबाथाय सिंहफोर बायदि रागा जोंलाबायो आरो अमाफोर बायदि जायोब्रा आदा मोनथियोबा खोन्थालै आदा आयु बेखौ मिथियानो फंबाय नों मिथिनो लुबैदोंबा मोजां खोनासं मिथिबायना फंबाय मोजां खोनासं आं खोनागासिनो ओरैनो बाथ्राया जाहैबाय सानसेखालि मोनसे फाख्रि बिफां सिङाव सासे आइजोआ जौ मावदोंमोन आरोखि हो गेजेर गेजेर बे फाख्रि बिफाङाव मासे सिंह आरो मासे अमा फैनानै जिरायफैयोमोन आरो बाथ' मासे दाउखौ मासे बाना दंमोन आरोखि हो थिग बे समावनो जौ मावनाया बिफुसारनानै होबायना बिफुसारना होनानै खोथाया ओरैबायदि जाबाय बे बाथ' दाउखौबो अमा आरो सिंहआ थैजोब्बाय दाना बिसिनि आत्माया बे जौआव हाबबायना जौआव हाबबाय बेखायनो मानसिफ्रा जौ लोंबाथाय मा जायो मिथियानो होमबा बेनिखायनो जेब्ला फेक मोनसे लोङोना अब्ला बाथ' बायदि खुगाया लेब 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 जायो मिथिबायना फंबाय ओमफ्राय बिनि उनाव जेब्ला फेक मोनथाम लोङो अब्ला दाउखौनि गाराङाबो हास्लाबालै गोदै गोदै मा बुंबावनो ओमफ्राय बिनि उनाव जेब्ला फेक 4 लोङो सिंहआबो हास्लाबाना रागाया सोरबा फैबा एखेबारे बुलायनो सौथुनो बिदि जाथारो आरोखि ओमफ्राय अमाखौथ' मिथिखायोना जानानै गेन्द्रा दानो बुब्ला उन्दुनानै थायो थिग बेबायदिनो 6 पेक 7 पेक लोङोना अब्ला अमा बुन्दा बायदि बुब्ला थिखोबाबो हाला बेबायदि जायो बेखायनो जौखौ लोंनाङालै फंबाय मिथिबाय नोंसोर जौ लोंनायखायनोथ' बुग्लेब बुथेब जालाला जोब्बाय खोथा मोजां बुजिबायना फंबाय बेखायनो जौफोरखौ लोंलाबायना आरोखि जौखौ दानोसै बेफोरबायदि गोरा जानो बिसोरना देहायानो फालोब नुवाखै दानि खबसे हमनाय गुदुं जि जोमनाय थैफा गैला नालाय मेलेरिया टाइफाइड बायदि सिखारो नोंसोरो बेनोब्रा जौ लोंबा बिदिनो जायो ओंखायनो जौफोरखौ बारा दालों मिथिबायना फंबाय आं मोजांखौसो बुंबायलै बाथ्राखौ मोजाङाव सोना लाखा मोजां बुजिथारबायलै आदा आंनो खोन्थानानै नङाबा आं मिथिथारामोन जौ लोंबा बिदि जायो होननानै दासिम मोजां बुजिथारबाय आरो आं जौ लोंनायखौबो फाक्का गारखानोसैलै आदा गोदोनिफ्रायनो नोंबायदि आदाखौ आं मोनोमोनबा बुजायनायखौ मिथियोमोनबा माबा लांखावनो गारगौमोनलां आदा जौ लोंनायखौ आं दिनैनिफ्राय लोंलालै आदा दे होनबालै आदा नोंसोर आंखौ बासायथारसिगोन जौ लोंनायनिफ्राय आं दिनै बुजिथारबाय आदा खोब दासो बुजिथारदोंलै खोब दासो बुजिदों बेखायनो जोंफोरनाव सोंनांगौब्रा मिथिबायना फंबाय बेखायनो जोंनाव सोंनांगौ दासो बुजिनानै थो मेलेरिया बायदि जानानै आला बोलो जाबाय दासो खोब बुजिबाय बेनिखायनो गेजेर गेजेर जोंफोरबायदि मानसिखौ लोगो हमनांगौ फंबाय मिथिबायना नों जोंफोरखौ लोगो हमा आबां जाबां मानसि लोगो जायो लोङो जायो जोंफोरबायदि मा होनबावनो मिनिसो ओंखारदों आं बिसोरखौ बेखायनो नोंसोरो बेबायदि जादोंब्रा फंबाय जोंफोरखौ लोगो हम मोजां मानसिजों लोगो जा मिथिबायना फंबाय थानो थां न'आव थांनानै दुगैनानै थायदो दुगैनानै दुगैया
जौ लोंसै हाथाय फुला माराम बाखुरा थानोसै खाथिं एरायबानो उखुन्दा मोनामलायो थांनो दुगैदो नोंसो बायदि मानसि बारा रायलायबाय थाजाले आहा बेखार जायो थांदो आहा मोसौ दोस्लायनोसै बैयाव